हेलो लोगोफोर बरायबाय बड Gr.4 अफिशियेल इउटुब चेनेलाव दा नोंथांमोना माखासे कनफिउजखौ खारहोनो भिडिअ खालामबावबाय जे गोबां कमेन्ट्स खालामदों बिनि सायाव फिन खनसे भिडिअ खालामनानै दा बेखायनो रिपिट भिडिअ खालामबाय जे नोंथांमोना गासैबो डाउटखौहाय क्लियार खालामनो अके कनफिउज जानायफोरखौ दा बेनो जाबाय 10 पास 8 पास HS पास डिग्री पास एग्जाम फैगासिनो ग्रेड 4 लेभेलाव जायफ्रा 10 पास बेनिफ्राय नोंथांमोनाहाय हमना ला ग्रेड 4 लेभेलाव एप्लाइ खालामदों बा 8 पास नोंथांमोननि एग्जामा 7 आगस्टआव जागोन आरो जायफोरा HS पास डिग्री पास नोंथांमोननि एग्जामा जागोन 28 आगस्टआव अके दा एग्जामा खननै जागोन आरो मोनसे समावनो नोंथांमोनाहाय सानसेयावनो खननै एग्जाम मोनगोन जास्ट टाइमाल' आलदा आलदा जागोन अके हमना ला ग्रेड 4आ 7 आगस्टआव जायोब्ला नोंथांमोननि फार्स्टनि एग्जामा 10 AM आव जागोन आरो बेलासिना 2 PM आव जागोन अके नोंथांमोनखौ बयखौबो मोननै एग्जाम होनो चान्स होगोन स' बे क्लियारखा तो बिनिफ्राय सिलेबास मा नायनांगौ मा फरायनांगौ 10 पास लेभेलनि ना 8 पास लेभेलनि बेनि सायावनो गोबां कमेन्ट्स खालामबाय थादों बेखौनो आं क्लियार खालामनो नोंथांमोनाहाय नैबे भिडिअ खालामबावबाय जाहाथे नोंथांमोना सिलेबासखौ नायो आरो दानिफ्रायनो हानाय एसेबां बुक्स नोंथांमोना कालेक्शन खालामनानै फरायदो दा माखौ फरायगोन बिनि सायावबो गोबां सोङो दा फै जों थांनि अफिशियेल साइटआव दा फाइनालि जों फैबाय अफिशियेल साइटआव बेनो जाबाय assam.gov.in बे मोनसे स्टेट गभर्नमेन्टनि पर्टेल बेयावनो गासैबो एडमिट नोंथांमोना जेब्ला टाइम जागोन बेयावनो मोनगोन जुलाइनि जोबनायथिं एडमिट मोनगोन आरो ग्रेड 3आ नोंथांमोना जुलाइनि मिडल उइकआवहाय मोननै जागोन बा लास्ट उइकआव मोननै जागोन दा बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ हियाराव थुनाय लोगो लोगो गाव गावनि नोंथांमोना स्टेटास नायनो हायो दा ग्रेड 3 बा नोंथांमोना 3 आव थुनानै नायनो हागोन लगइन खालामनानै नोंनि गासैबो प्रफाइलखौ नायनो हायो नैबे लगइनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बे लगइनाव क्लिक खालामनानै नोंथांमोना नायनो हायो अके बावदोंब्ला फरगटआव क्लिक खालाम होमबानो नोंथांमोनावहाय मेसेज थांगोन मबाइल नाम्बारखौ होनानै नोंथांमोना रिकभारि खालामनो हायो स' बेखौ दोननानै बबे नोंथांमोना बिजाब फरायनांगोन मानि सायाव फरायनांगोन बिनि सायाव सिलेबासआ आउट जाबाय जों बेखौ नायनोसै दा नैबे सिलेबास लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों बेखौहाय PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना दानिफ्रायनो फल' खालामबाय था होमबासो नोंथांमोना एग्जामखौ पास खालामनो हागोन नङाबा हानाय नङा एग्जाम पास खालामनो हायैनि जाहोना बेनो खायसे खायसे जास्ट एप्लाइ खालामना थायो आरो जेबो सिलेबास फकास खालामा सिलेबासखौ नाया बेयावनो एग्जामाव आन्दायो दा बिदिब्ला जों माखौ फरायनांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामा ओरैबायदि जागोन नोंथांमोननि एग्जामा 2 घन्टा एग्जाम जागोन बेयाव नेगेटिभ मार्किं गैया माइनास पइन्ट गैया दा बेखायनो नोंथांमोना गोसोबादि एन्सारखौहाय नोंथांमोना एटेम्प्ट खालामनो हागोन आरो बेयाव अफलाइन एग्जाम जागोन ब्लेक पेन इउज खालामनांगोन नोंथांमोना आरो बेयाव माइनास पइन्ट गैया जेला गोसोबादि नोंथांमोना एन्सारखौ होनो हागोन दा एन्सार होनो माखौ फरायनांगोन दा फार्स्टआव जोङो नायग्रोबाय ग्रेड 3 हिसाबै दा सानसेयावनो मोननै एग्जाम जागोन 28 आगस्टआव जागोन एग्जामा बेनो जाबाय ग्रेड 3 लेभेलाव HS पास लेभेल दंमोन ना मोनसे बेनिफ्राय नोंथांमोननि डिग्री पास लेभेल आरो डिग्री पासआव नोंथांमोना जेबो गोनो गोथो दाजा बेनो जाबाय कम्पिउटार सार्टिफिकेटनि मोनसे डिप्ल'मानि मोनसे आरो डिप्ल'मा गैयिनि खनसेनो जमा जागोन एग्जामाव अके स' बेनिफ्राय टाइमा जाबाय जायफ्रा HSल' पास लेभेलाव एप्लाइ खालामदों नोंथांमोननि टाइमा 10 AM निफ्राय 12 सिम थागोन आरो लोगोसे बेलासिना 2 निफ्राय 4 सिम थागोन सेम डेआवनो जागोन बाट एग्जामा उन सिगां जागोन नोंथांमोना मोननैबो एग्जामखौ होनो चान्स मोनगोन दा बेनिफ्राय मा फरायनांगौ नोंथांमोना बेयाव नायदो नै बेनो जाबाय ससियेल स्टाडिज समाज बिगियान नोंथांमोना फरायनांगोन इन्डियान पलिटिक्सनि सायाव माखासे कनस्टिटिउसननि सायाव नोंथांमोना नलेज थानांगोन जेरै आं मोनसे सिगांनि भिडिअ होदोंमोन जिके डिसक्रिपसनाव दङ नायाखैबा नाय बेबायदि टाइपनि फैगोन दा बेनो जाबाय ससियेल स्टाडिज होननाय लोगो लोगो नोंथांमोना 10 पास लेभेलनि ससियेल स्टाडिजखौ नायदो क्लास 9 निफ्राय लानानै 10 पासआव जि कालेक्सन दङ बुक्स नोंथांमोना दानिफ्रायनो कालेक्सन खालामना ला क्लास 9 10 लेभेलनि नोंथांमोना कालेक्सन खालामना ला ससियेल स्टाडिज एबा ससियेल साइन्सखौ जों मिथिगौ ना समाज बिगियान होननाय मोनसे दंमोन साबजेक्ट बेखौ नोंथांमोना फरायजोब अके बेयावनो माखासे रुल्स थायो पलिटिक्सनि सायाव नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय जेनेरेल नलेजआ बे एक्सट्रा जाबाय जिकेखौ बायखानांगोन जिकेआ गासैबो अलमस्ट सेमानो जायो ग्रेड 4आनो जा 3आनो जा अके बे फैखागोन जिके बांसिन फैयो जिके मोजां नाय बेनिफ्राय नोंथांमोना मा नायनांगोन मेथ्स बे मेथ्सआबो 10 पास लेभेलनि मेथ्सखौबो नोंथांमोना 9 10 पास लेभेलाव जि मेथ्स फैयो बेखौनो नोंथांमोना नायनांगोन हमना ला पार्सेन्ट दिहुननाय इन्टारेस्ट दिहुननाय बेफोरबायदि माखासे सिस्टेमनि नोंथांमोना मोनगोन अके स' बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटि टेस्ट नोंथांमोना रिजनिं टाइपनि मोनसिगोन लजिक टाइपनि बेयाव कुइसन मोननाय जागोन अके बे जाबाय नोंथांमोननि HS पास लेभेलनि बेनिफ्राय इंलिस होनाय लोगो लोगो जेनेरेल इंलिस नोंथांमोना 10 पास लेभेलाव जि इंलिस मोनदों बेनो जागोन जेरै ग्रामार सेन्टेन्स कारेक्सन खालामनाय आर्टिकेल्स बाहायनाय दा बे गासैबो सिस्टेमा फैगोन नोंथांमोननि हमना ला
सिनोनिम बा नोंथांमोना एन्टोनिम हमना ला सिमिलार वर्ड्स नोंथांमोना बेस्ट एक्सप्रेस वर्ड्स बेफोरखौ नोंथांमोना हमना ला मोनसे सोदोबानो मोजां सोदोब फोरमायग्रा बेफोरबादि फैगोन इंलिशनि स' नोंथांमोना बेखौहाय नायनांगोन जाहाथे नोंथांमोना ग्रामारखौ नायो ग्रामारखौ दानिफ्रायनो मोजां नाय फार्स्ट टेन्स फिउचार टेन्स बेनिफ्राय मा टेन्स गैया दं बेखौ मोजाङै मोजां नायदो जाहाथे नोंथांमोना मोजां कारेक्सन खालामना लानो हायो थ' बेनिफ्राय डिग्री फार्स्ट लेभेलाव जों फैबाय दायो डिग्री फार्स्ट लेभेलावबो 2 घन्टा एग्जाम जागोन नेगेटिभ गैया जेरावबो एग्जामाव दा एग्जामा नोंथांमोना बेयावबो गासैबो सेमानो अलमोस्ट सेमानो बाट बेवहाय मोनसे गोदान फैदों बेनो जाबाय नोंथांमोननि नै माखासे एप्टिट्युड दङ अके बेखौ नायदो बेनिफ्राय रिडिं कम्प्रिहेनसन आरो लोगोसे लेंगुवेज दङ बे जाबाय इंलिशनि इंलिश सेक्सननिफ्राय रिडिं कम्प्रिहेनसन नोंथांमोना फरायनाय फैगोन बेनिफ्रायनो हमना ला मोनसे स्टोरी थागोन बे मोनसे स्टोरी आरो बेनिफ्रायनो बेयाव कुइसन दानगोन बेखौ नोंथांमोना एन्सारखौ होनांगोन अके बेबायदि बे कम्प्रिहेनसना नोंथांमोना बेयाव मोजां नाम्बार मोननो हायो बेखौहाय प्रेक्टिस खालामबाय था बेनिफ्राय मेथ्सआ नोंथांमोना 10 पास लेभेलनि एखेयानो बेनिफ्राय इंलिश बेनो जाबाय ग्रामारखौ नायदो बेनिफ्राय सेन्टेन्स कारेक्सन दहाय आं होननाय बायदि गासिबो नोंथांमोना रिपिट नायदो एचएस पासजों 10 पासजों नोंथांमोना बे सेम प्रसेस एचएस पास 10 पास बा हमना ला नोंथांमोननि डिग्री पास बे 1 आरो 2 आ गासिबो सेम बाट नोंथांमोना जास्ट बेवहाय चेन्जआ मोनदों जे कम्प्रिहेनसन दङ बेनिफ्राय नोंथांमोननि एप्टिट्युड दङ अके मेथ्स टाइपनि रिजनिं टाइपनि लजिक टाइपनि फैगोन बेखौ जाहाथे नोंथांमोना फकास खालामो अब्लानो पास खालामनो हागोन दा बे जाबाय ग्रेड 3 लेभेलाव नोंथांमोननि गासैबो बेवहाय गोनो गोथा खारबाय आं सानबाय जाहाथे नोंथांमोना सिलेबास फकास खालामदो आरो नोंथांमोनाहाय लिरदो एग्जामखौहाय आरो बेनोखा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय 100टा कुइसन थागोन ग्रेड 3 आव नोंथांमोना नैबे डिग्री फार्स्ट लेभेलाव मोनसे कारेक्ट जाबानो 1.75 नाम्बार मोनगोन आरो 100टा हायोबा 175 नोंथांमोना नाम्बार मोनगोन आरो बेयाव काट अफआ नोंथांमोना 100 प्लास लानो टारगेट खालाम अके बेवहाय काट अफ थांनो थाखाय बेनिफ्राय एचएस पास लेभेलाव 1.5 थागोन मोनसे हाबानो नोंथांमोना 1.5 नाम्बार मोनगोन 100टा नाम्बार थागोन गासै 150 नाम्बारनि एग्जाम जागोन थ' बेयावबो नोंथांमोना 100 प्लास टारगेट खालाम बेवहाय काट अफ थांनो बेनिफ्राय स्किल टेस्टआव लेंहरगोन नालाय मोनसे पस्टआव सानै लेंहरगोन अके मोनसे पस्टआव दा बेखायनो 100टा पस्टआव 200 नोंथांमोनखौहाय लेंहरगोन स्किल टेस्टआव आरो जायनि मोजां स्किल टेस्ट दिन्थिनो हायो बेनो साख्रि मोननाय जागोन अके बे जाबाय मोनसे 1:2 रेशिअ नोंथांमोनखौ लेंहरगोन नेक्स्ट स्टेजनि थाखाय आरो बे एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन सेबाया थ' सेबाया कन्डाक्ट खालामगोन नोंथांमोननि एग्जामखौहाय बेनिफ्राय दानिया ग्रेड 4 लेभेलाव फैबाय बेयाव गोबां गोनो गोथो जादों दासिमबो नोंथांमोना बबेखौ फरायनांगौ आरो बबेखौ फरायनाङा दा नोंथांमोननि एग्जामाबो मोननै जागोन हमना ला नैबे 8 पास जानायनि एग्जामा फुङाव जागोन बेनिफ्राय 10 पासआ बेलासियाव जागोन अके टाइमा चेन्ज दङ आरो नोंथांमोना सेम डेयावनो मोननै एग्जाम होनो मोनगोन स' बे क्लियार जाबायना बेनिफ्राय माखौ फरायनांगौ नोंथांमोना बेनो जाबाय नोंथांमोना 8 पास लेभेलनि फरायनांगोन नोंथांमोना इंलिश फरायनांगोन इंलिश फरायबानो जाबाय बेनिफ्राय ससियेल स्टाडिस नायदो ससियेल स्टाडिस बेखौ नायदो मोजाङैनो बेयाव फैगोन आरो मेथ्सखौ नायदो मेथ्स दङ बेनिफ्राय जिकेआव साइन्सआबो हाबफानो हागौ बेनिफ्राय नोंथांमोना मोनफा मोननै साइन्स मोनगोन आरो जिके नोंथांमोना नायदो बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटि एन्ड लजिकेल रिजनिं बेयाव नोंथांमोना नायदो लजिक टाइपनि बेयावबो फैगोन दा लोगोफोर लजिक टाइपनि बेयाव कुइसन फैगोन नोंथांमोना बेखौहाय मोजां नायदो अके बे जाबाय ग्रेड 4 लेभेलाव नों 10 पासआनो जा नोङो हमना ला 8 पासआनो जा बे नोंथांमोना सिलेबासखौ फकास खालामनांगोन होमबासो पास जागोन आरो नोंथांमोननि एग्जामा 135टा कुइसन थागोन बेनिफ्राय 120 एबा नोंथांमोनाहाय बेसेबां मोनदों 120 मिनिट्स एबा नोंथांमोना 2 घन्टा बेयावबो टाइम मोनदों अके 2 घन्टा एग्जाम जागोन आरो मोनसे कुइसन हायोब्ला 1 नाम्बारल' मोननै जागोन बेना 1ल' ग्रेड 4 खाय बेनिफ्राय बेयावबो 1:2 रेशिअ लांगोन नोंथांमोननि स्किल टेस्ट एबा बाइबा टेस्टनि थाखाय बाइबा टेस्ट नोंथांमोना बाइबा टेस्टखौ होनांगोन आरो बे बाइबा टेस्टखौ बोरै पास खालामनो हायो डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअ दङ नोंथांमोना चेक खालाम माब्रैहाय नोंथांमोना पास खालामनो हायो माब्रै लानाय जायो बेखौ नोंथांमोना नायदो दा बेनोमोन लेटेस्ट आपडेटआ जे नोंथांमोना गोनो गोथो जानानै गोबां कमेन्ट्स खालामदों आं सानबाय गासैबो क्लियार जाबाय नोंथांमोननि एग्जामा फैगासिनो दङ नोंथांमोना अफलाइन एग्जाम होनो मोनगोन नोंथांमोननि OMR जागोन MCQ टाइम जागोन मोनब्रै थाखागोन अपसना मोनब्रैनि गेजेराव मोनसे कारेक्ट जागोन आरो बबेबा मोनब्रैनि गेजेराव गासैबो कारेक्टबो थाया नोंथांमोना आरो लोगोसे मोनब्रैनि गेजेराव बबेबा मोनसेबो कारेक्ट थाया आरो लोगोसे मोनब्रैनि गेजेराव गासैबो कारेक्ट थायो नोंथांमोना माखासे अपसन मोनगोन नान अफ दिस एबा अल एबभ बेबायदि मोनो स' नोंथांमोना होनांगोन अके दा बेनोमोन लोगोफोर SLRCनि माखासे प्रसेस नोंथांमोना मा बिजाब फरायनाङा गासैबो डिटेल्सखौ मोनखाबाय जास्ट नोंथांमोना कालेक्सन खालामदो दानिफ्रायनो ससियेल स्टाडिस एबा समाज बिगियान एन्ड साइन्सखौ नायदो बेनिफ्राय मेथ्स इंलिश रिजनिं नोंथांमोना नायखाजोबदो जाहाथे बयबो नोंथांमोना मोजां खालामनो हायो दा जिकेखौ हानाय एसेबां कालेक्सन खालामना ला नोंथांमोना जिकेखौहाय
आरो लोगोसे आंबो भिडिअ होनो नाजाबाय थागोन नाथाय समा गोरोबाखै समनि प्रब्लेम जागासिनो दङ बेखायनो जिखि भिडिअ खालामनो हाया दा जिखि भिडिअ खालामबा गोबां टाइम लायो आरो माखासे साननांगौ जायो बेखायनो आं खालामथ'नो हायाखै दा जियानो जा एसे नोंथांमोननोहाय होलांबाय थागोन जि हायो अके दा बेनिसिम लेटेस्ट आपडेट लोगोफोर SLRC